नागिरबाय दलि बाजार नागिरनानै थांसैनो दाबो मोना माबेखौ दलि बाजार होनो जेबो मिथिया दतमानिबाबो थाङिसैहा नै बा भिउआ जा मोजां नुदों नैबेहायलाय ओइ बे बाजार नङा एसे थांबावनांगोनदां जायखिजाया थावथिफो खाथियाव होनदों ब्रिथिया गैया दरले बाजाराव बहा दा दरले बाजारा थांनांगौ ए आरो बाजार बारनांगौनो आ थिंगाव सोंलासो थांनो नागिरबाय आङो फाइनालि रुवाथि कार्ड लानो फैमारबाय रुवाथियाव मोननो नागिरबाय आरो आंना रला होननायसो जाबाय नैबे बाजारखौ बारगानांगौ होनदों नैबे बाजारानोथ' मा बाजार जाखो आंबो बांद्राय मिथियालै बोसोरसे नङा जेनेबा आङो नभेम्बराव आबो गावरेमा मोननि न' शुटिं गाग्राया नै एक्ट्रिसा आंहा ओमफ्राय माबा मा होनो रुवाथि आंहा रुवाथि फाथाव फैसा मिनिनानै आंखौ नुदोंना नुवाखै हा रांखिनि नुदोंना नुवाखै नै बिदि उल्था लादोंमोन रोंनांगौथ' आं रोंथिया केमेरा लादों खिथाबावबाय नामा फाइन दिनैसो फार्स्ट टाइम फैदोंहाय थैखागोन आं लाजिनानै होननायसोबाय डाबल हम नै बिजों मोजां नुदोंथ' भिउआ नोंना मा भारा रुवाथि मोसौआ नायदो बाजाराव लायसै ब्रिथि आगैया एक्सटेन्ड जानाया हामबाय मा जाया मा होनदोंल' नों मानसिया ड्राइभारा साफ्रिबो आबो जि सेबांगुर बाजाराव थांगासिनो शुटिं लानो अबेजों सहैजोबखो था ओरै सेबांगुरिजों सिदा बेजों बारस'बाय अरजाया थौ बेजों थांदो आबो जुलिमोननि न'निफ्राय ओंखारलांनो नागिरबाय दरले बाजारनिफ्राय सेबांगुरियाव नैबेया हाबा जाबाय हा आब'आ नै नेबासि गोजौआवसो ना गोजौआवसो हा नायदो उन्दैया आइफन आं खामानि गैया नेबासि Nibasi food court. A unit of orbit groups. ओमफ्राय नै बाहाय सेन्देलिना बहा लादों खिथाहरदो दाबो खिथाहरदो सेन्देलिना मा नाम लादो नेबासिला रंगिना प्रडाक्सन लादों नामा रंगिना नालाय आं सामलायगोन माने नुदो बिदि थाबथा गाखोग्रा दं आरो मासि गोजौ गाखोग्रायालाय गोलैगोनबो दे मोजां गाखो आसोलफोर जि गोजौ हा नै गोदानसो रेस्टुरेन्टआबो गोदान introduction होग्राया महात्मा गान्धी सार दं मुकेश आम्बानी नरेन्द्र मदि नै गाहायनिफ्राय गोबां हारिनि कालचार
थैखासां गाहायाव सेरफांगुरिनि मालाय गोदानसो जादों लावनानै माबा जाबावसैसोनो आगैया केमेरा खेबनो नागिरदों मिस्टि बिबावबाय नामा सेटिंआ स्टार्ट खालामबाय खेबगासिनो आगे मनिकाजों आब' माबाजोंनि आब' जुलिजोंनि स्टार्ट खालामबाय ओमफ्राय जोंहा साइडआव जिरायगासिनो नैबेनि प्रडाक्सन लोगोफोर गोदानखौ साबसक्राइब खालामबानो जाबाय हाय लोगोफोर सापर्ट खालामना होदे सनाफोर दाबो नामखौ माबाथ'वाखै आरोना आं उनावहाय खोन्थागोन बुंहराबो नायजाखाया एसे लाइट जों साइडआव जिरायना नायगासिनो लागासिनो जानो फैनाया बिगुमैजों फनानो हमजायासै सिबाय Ready? जादों मानसिया Action. आगै नोंनि नामा बोरैबा थारदे मानो बिदि खालामखो रिचियावसो जाहैदोल' आगै जेबो सिन्था खालामनाङा आं दं नै आं एभ्रिडे संगासिनो दंबाय इउगाया इउआइआ फुरा दा मा जाखो आंनावबो थाइसेबो गैया लोगो फैयासो खेबग्राया नै ओमफ्राय नामाबो बिनिनो बैखौबो एसे लानांगोन नै बेबो नोंनाव आइ जाबाय जोंना हाथा जाहै गायखौ सिजोंबो मालाय मोनजादों होननानै गावहाबो एसे हासार बायो फैथारबाय सोरनाव हौवानि नागिरबाय नै Gila, gak ada yang undang-undang. Senang aja. Anak masih loh. Kenapa lah? Malah di sini masih juga. Kenapa orang dia suka makan tapi malah? Untuk sebenarnya dia suka makan. Start sudah ngiri ya. Ready? Action. Nuy, Ada susu kuribar. Lagi balai hipo. Ek video orang ahipo. मोखाङाव फिसा सासो दांबाय रेस्टुरेन्टनि माबाफ्रा डिसकाउन्ट होदों जाग्रा बानायगासिनो जोंनोहाय फार्स्ट टाइम बावनो गाफैखादोंना आब' बावनो फार्स्ट टाइम गाफै औ बाव गानाया होनदां बे रेस्टुरेन्टआव गानाया फार्स्ट टाइम गोदानसो नालाय रेस्टुरेन्टआ बिसोर फार्स्ट गाग्रोबाय नालाय बिसोरनिफ्राय जाग्रा जानो नागिरबाय आरो टेस्ट नुदों
अमा जाफ्लानाय अमा जाफ्लानाय बोसोर स्पेसियेल डिश नैबे दिबासि रेस्टुरेन्टनि स्पेसियेल डिश बानायनानै जाहोदों बेनो जाहैबाय अमा जि गोथावखा बेबायदि माबा खालामनानै दासो मोनोमोन ओमफ्राय आं जाफ्लादोंसो गोथाव बानायदों जाहैदों खोनायाखै जाया नालाय ओमफ्राय आं जाफ्लादोंसो जाबाय जाफ्लादों माबायदि टेस्ट अमा नाथाय एबाराव न'आव खालामहैसिगोन